आब' जा दुखु मोनबाय आं दिनै 7 जन साबसक्राइब जाबाय दिनै बहुद दुखु जाबाय आं आब' जागोन JRB सिन्था खालामनाङा बिदिनो बिराद खमायखायो आरोखि ना आंनाबो दिनै 3 ना 4 खमायबायानो थाखायो बिदिनो ओमफ्राय दावखोफिनखायोबो आरोखि दावखोफिनगोन लासैनो दावखोफिनखायोबो आरो ओमफ्राय बांगाला बिदिनो मेन हाइरडजोंसो फैदों रिपर्टारा सोंदों आरो आंथ' जाखाथारा बयलारखौनो आंहा गोथावसो मोनोलै आदा दिदोम फ्राम एवबा बिराद गोथाव मोनो आं जानो बयलारखौहाय गोथावसो मोनो आङो एनार आं बिनिखौ सापर्ट बिनो बायो बिनिखायनो सापर्ट बिनो बायो एनार प्रडाक्सना मा होनदों सापर्ट बिनो बायो जाहैदों बिनिखायनो नङा एक्सुवेलि जेबो नङा बे आनसाबस्क्राइब जानायखौ सिन्था खालामनाङा सापर्टखौ लालायनांगौ आरोना आनसाबस्क्राइब जाखायो नों सापर्ट लायाबाबो नोंनि मोजांखौनो थाबाय थाखानायखौनो दानो ओंखायनो सापर्ट लालायनायालाय माथो जानो लालायनांगौसो आरोना ना आदा दिदोम ना होनो JRB 7 जादों आंनाथ' 27 जन गाहाम जायो आनसाबस्क्राइब आं गोदो जायोमोन दा हले जाथारला आं गोदो जायोमोन दा हले जाथारला बयलारखौ जायैयाबो मोजांलै आदा दिदोम मामा बिजि थिजि थुयोना बिसोरो देरनायनि बायदिसिना खालामोना थाथों बिदिनो थाथों दावलाय जौ फेना हख्रावगासिनो दं न' खाथियाव बाजैनो गौतमा सिरि थार लाइक होबाय दैमारि जावैसो दैमारि फैबाय जोंहा जावैसोनि चेनेलखौ आं माबा खालामना दोनफ्लांबाय आरोना आंनियाव गावनि मेन आइडिजोंहाय फैला जावैसोनि आइडिजोंहाय JRBआ मा होनदों औ गौतम नों मा सिरि सिरि जाखो होनदोंना सिरि माने आङो दिनै खांख्राइ क्लिपखौनो केमेरायाव खेबनानै दोनदों आरोखि ना ओंखायनो गोथां जादों मानो बिदि सापर्ट खालामना साबसक्राइब खालामो माबालै जावैसो आयै नै हिटआव सेबफ्लांलायबाय जावैसोखौ मारै जाखो बोरैबा सेबफ्लांबाय आं खिन्थु आनहिट पार्ट इउजार हिट इउजार अन रिमुभ आं अबावबा सेबफ्लांबाय दै माबा दैमारि मा होनो जावैसो रिलेक्स अबावबा सेबफ्लांबाय आं खिन्थु नोंखौ नैबेखौबो नैबेखौ सेरबा मा जायो अबावबा सेबफ्लांबाय आं दिदोम दा लाइभ फैनो सानबै हायासै दिदोम दा आं लाइभ फैनो सानबाबो हायासै माबा लाइभ फैनो नागिरदोंमोन गौतम मानो फैदिया प्रब्लेम आनो जोबा मा प्रब्लेम जालायखो जेबजों दावराव जादों नामा गौतम